मेकअपआ कंप्लीट जाबाय कैसे क्या हो गया माबा मोनसे गिदिंनो होबा इगोया जायाब्रा मिथिबाय ना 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 बो जेनेबा माबानिफ्राय एकदम खानाय खपा सपा लानाय होनबा मा जाखो होनबा So दायो जोंहा मेकअपआ अलमोस्ट कंप्लीट जाबायानो नैबेथिंबो बिथाङा पूजा ओमफ्राय पूजानि मेकअप आर्टिस्टआ जाहैबाय जुलि ओमफ्राय नैबे गेमस्रि दैमारि ओमफ्राय नैबेयो जाहैबाय मार्लिन ओमफ्राय आं बेनि नामखौ दोनदों अननानै रसमेरि दिनैहाय मैयायो बिनि जोनोम जाबाय आरोना माने नाम गोदान दोनबाय नालाय रसमेरि अननानै माबायदि मोनखो आंनि नाम दोननायखौ मोजां मोना आं माने मार्लिन लिंबा माने एसे स्ट्रेन्जार बायदि मोनो आरोना बेखायनो रसमेरि आरो पूजानिखौबो दा दोनगोन आङो नामखौ सानग्रोदो जुलिनिखौबो दोनगोन नानिखौथ' नानि दोनबायानोसै माने गासैनिखौबो निकनेम पूजानिया पूजा नङा दे फुजासो फुजा र' आं दोननायनि सिगां फुजाया आंखौ दोनग्रोबाय मा दोनखो गेरेमसिल' बुंखायो ओमफ्राय नों मा गेरेमसि बिनिया फुजा नङा दे फुजासो फुजा फुजा लोखि फुजा दुर्गा फुजा बिनि दा बिराद सोलिगासिनो दङ सिजन दा फुजानि सिजन सोलिगासिनो दा फैगासिनो रेडि गाइस सब पेकिं जाखाजोब्बाय जों दायो जोब्बाथाय एखेबारे थफ्ला थफ्लिखौ गारियाव थिखोनानै थांखागोन खानजुंनायलाय फुजानिसो लोखि फुजा दुर्गा फुजानिसो फुजा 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 Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाबाय अगेन जोंना मैया गाननाय ड्रेसखौनो गानफिनबाय ओमफ्राय दिनैहाय आरो शुटनि थाखाय जों रेडि जाबाय नै बयबो स' दायो नेक्स्ट डे शुटखौहाय थांनो थाखाय रेडि स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै बे जोहोलावफुरि पार्कआवहाय जि मोजांथार दङ बिबार बायदिसो नुयो आरोना खिन्थु बिलाइसो बेयो नै दायो जोंना शुटिंआ स्टार्ट जासिगोन आरोना सफैबाय ओमफ्रायहाय नै सासेया बिबार लानानै फैदों आंखौ बावनो थाखाय ओइ बावनो गिलायलांबायसो आङो बावनायनि होनो साखिया जलायाखै ओमफ्राय नै दिनैयो लक्ष्मी सुन्दुरिया दख'ना गाननानै फैबाय आरोना मैया माने फट' लानायानो गोसोआनो मोजां मोनासिनो दख'ना गानाबाथाय समायाना बर' हिनजाव आब' फुजिनि दख'ना नंगौ बिबार ब्रेन्डनि नै जि मोजां नुदों इस बोरैबा होनो आय' लाजिबाय आङो दामना होनाङा नै जादों आङो जि साइज नुखादां मादिखौ साइज का सुन्दुरि थेंक इउ सुन्दुरि फिसाजो गिदिर आंनि फिसाजो गिदिर बिराद अनखायो नुवाखै फिसाजो गिदिरसो आंनि फुजायाबो मैया अमा बेदर जानाया खावलाया देरबावबायसो देराखैलै अमा दाउ सोर होननायमोन दादा बिसान होननाया नङा आं उदैखौ इदि खालामनानै थाबायना नै उदैया आरो इदि खालामनानै थाबाथाय एसे गिदिर नुखायो बोरैबा थाबायना बोरो गेमस्रिया बोरो
अबाव हाबसोना दं बिलाय मासे गोरां सामना फैबानो जाबाय आंजों सेरजा क्लास लानो थाखाय दे जागोन दे आंनि गुरुआ जाहैबाय पुजा मुसाहारि ओमफ्राय लिसान रामसियारि ओमफ्राय लक्ष्मी बसुमतारी ब्रह्म लक्ष्मी ब्रह्म अरुप बसुमतारी ओमफ्राय अरुपा मा गयारि गयारि ओमफ्राय रसमेरि मा बर' बसुमतारी बसुमतारीनि फेसबुकाव बर' दंखाय बर' होनफ्लांदो आहा जोंहा मोनसे गोथांखौनो खांखानांगोन आं मोनसे माबायाव दङ गाबथानसै गैया जाजोबबाय अयखौ होदो ओंखारबाय थायो मालाय आंना शुटिं लानाया जों लुदुसो गेलेबाय थाबाय आरोना नेटवर्कबो नाङा बे जायगायावहाय ओमफ्राय बेलेग भिडिअसफोरबो नायनोबो हाया ओमफ्राय जा अखा हाबाय शुटिंखौनो दोनथ'नांबाय आरो जाजाग्राया थालानो गैया मिथिबाय आंबो जाबायना बिराद सिरि सिरि आं जायाखै बेसे जादों आं सोरखौबा मोनजायो नामा मोनजाया मोनजाबायना बेलाय इयाव सोरबो दं नामा गैया आंना मोनजादों आरोना नोंसोरो Ready? Ready, roll. 1, 2, 3, go. Dukhu này. Anh đi đây này kìa xem. Đi đây không? Belum kasih bu. Cut. Này nubai Nania दा बायथियाव दुनियानि सबसे बादुलि एवार्ड खौ मोनगोन नंबा नानिया मोनगोन मानो नंबा बे बिराद तारिबा आरो मोदोम लडा जाबाथ' दिन हरि हरदो थैंक यू वाव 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 सिकिरि अखायानो हाबाय थाबाय उपाय गैला आरोना अखा हाबाबो जों शुटखौहाय लानांबाय मा होनबावनो बिराद खस्थ' होबाय आरो जोंखौ वेदारा दायो जोङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय आरोना नेक्स्ट शुटनि थाखाय मा खालामनांगौ जेनेबा Camera roll. Smile kasih bu. 5, 6, 7, go. Good. नै दायो अखाया गानायनि नामानो लायाखै आरोना हाबायानो थादो ओरैनोथ' इउजुवेलि जेनेबा मिउजिक भिडिअखौहाय अनलि 2 daysफोरल'सो लाखायो आरोना बांसिनानो ओमफ्रायहाय
जोंहाबो थांथारनांगौ खिन्थु जों सिन्था जानानै दङ आरोना दाथ' आंहा गैथ'वा नालाय बेनि थाखायनो पुजानि लागासिनो आङो नेनानै दङ आरो साइडआवहाय खिन्थु अखायानो गानो रोंला टेनसनसो जाबाय आं माने जोबगोन ना जोबा होननानै आंहा प्रग्रामबो दङ फुटबल प्रग्राम चिरां डिस्ट्रिक्टआवहाय आरोना स' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन थाबैनो Five, six, seven, go! Good. Okay. Di mana? Masih nambah? Channel magic. Magic ke? Roll. 5, 6, 7, go! Cut. Jebu nunga, neng subjek dong. Udah bapak, fokus video dong. Neng subjek dong ada. Dabai, ready? Udah isi dulu baik. Isi dong dah sampai. Ready, music. Roll. Rolling. 5, 6, 7, go! Cut. Badan na. Sana di slide. Asyik dah. Kalau back. Skimmer back. Skimmer back.
गामियारि मोसानांदोंबा रावबो खारग'आ बयबो मोसानांगोन इसोरखौ मा जाखो बिसोरो फटक लादो खोमा Dua minit. हालिया मादिबा जाबाय दे आइथिङाव दोनखायो आइथिं साइथिं आइलै ज' दिन दुर्गा पूजा लक्ष्मी पूजा Acting or acting? तो गाइस दिनैनि थाखाय जोबथ'बाय दिनै अखा रे हानानै माने सुटखौनो लाजोबनो हायासै अखा हानानै नङाबा जोबखासिगौमोन बाथारबाय माला थांनो मोनगोन जाबाय उन्दुनो ओंखारबाय अखायानो रे हागासिनो हागाला मानो इदि गाबोन हाबानो जायोमोन ना बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आलारि बाथि ओमफ्राय नोंथांमोना साननैसो उनावनो मारु सिने प्रडाक्शनावहाय नुनो मोनगोन आरो मारु सिने प्रडाक्शनखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लाबानो जाबाय Ready? Rolling. 5, 6, 7, go!
गोजौनिफ्राय होनायनिया फ्लेक्स ला तानि लो लास्टनिया Ready? Magic. Roll. Rolling. 1, 2, 3, go. Cut. Kau nak thắp thằng dia kau nak buat thằng dia. Dah. Dah sai singkadeng dah. Ang halal itu. Roll. Rolling. 5, 6, 7 and go. Cut. Baik. Tikap nunggu ni. Foto kemana sih? Angkat. Belum mati belum. Nyata. Angkat kemana? Supaya guys, supaya fair kami. Bundung kulo subaho. Bukan anehnya jalan sampai mau petang. Gablong berbayang. Zubaso legendaris. Sini nang mana lebih thade phone rai lebih. Zubaso gablong berbayang. Gablong lebih iya harsing ni. Ano dah sini. Tu, am dah sini. Dah sini lah, tham dah sini. Amala. Rasi. Shutter na ini biar. Mingbai? Ini dia supply bay. Ada carbon high. Deh. Papa ektor itu. Ayo lai. Ranting di mana sih? Aku cikgu bawa lu duduk kan dia. Ada boleh gini kaya. Nay थारुनजों नाजि गोथाव जादों ओमफ्राय बिस्रा हनै मामा खरो बेदरानो मोनफैयाखै खोमा एम्फौबो मोनफैबावाखै ओमफ्राय फुजा मोना बहा थाखो जेनेबा नेगासिनोमोन फुजाखौहाय गैया शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय जोनानैहाय नै जोबखांनासो जोङो ओंखाम जानो फैबाय आरोना अखानि थाखायनो लाजोबनो हायासै गाबोन एसे लाबावनांगौ दंबावो गाबोनसो लानानै जोबसिगोन आरो माथोआनो थरायजोब्बाय आंहा मा जाखोथाय मोनसेयानो दोनजा वाव एम्फौ मोनफैबाय आदा थेंक इउ दे एम्फौ जाहोनायनि थाखाय दे नै दासो सफैबाय सासेया आयु एम्फौखौ लुगै लुगै फुजाया लिसान नोंबो जाया नामा दिनै मिरामिस लुगै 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 ओमफ्रायहाय नै जोङो शुटिंखौथ' नावकाटायावहाय लादोंमोन ना जोहोलावफुरि पार्कआवहाय ओमफ्राय बे जोहोलावफुरि पार्कनि खाथियावनो मोनसे आलासि हटेल दङ बिराद गोथाव गोथाव मोनजायो नोंथांमोना मालाबा थांबा जाहैना नायबानो जाबाय आरोना बिराद मोजां ओमफ्राय अनाराबो नै जों ज'नो लोगो मोनलायबाय जिहेतु देनांहाय नायनो थाखाय जोङो फट' लालायबाय आरो